जोङो बिटिआर ओनसोलनि मोन 15 समष्टियावबो जोङो बिजाथि फसंदों आरो बायजोआव मोन 6 गासै 21 समष्टियाव जोङो बिजाथि फसंदों बियाबाव आरो दिनै जोंहा बे मानास 47 नं मानास समष्टियाव जोंहा जोंनि बयनिबो अनजाग्रा बयजोंबो मोजां मोनजाग्रा बयनिबो सिनायफ्ले जानाय आरो बांसिनै लाइमोनफोरनि जोबोद मोनसे बिखानि आमाय थुखल होननाय बायदि जोंस्रां ब्रह्म बिथांखौ बिजाथि फसंदों। दिनै जोङो बिथांनि बे समष्टिनि सामलाय आफाद मोनसे इलेक्शन स्टियारिं कमिटि मोनसे दादों। दा बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा नैबे जोंस्रां ब्रह्म बिथांखौ होनाय लोगो लोगोनो जोंनि देरहानाया आगानसे मोनसे बारायनानै थानाय बादि जों नुदों। बेयाव गुबुन गुबुन हारि माहारि दङ गासिबो दिनै प्रमद बर' बिथांनि थांनाय 5 बोसोराव मावनाय गासैबो हारि माहारिखौ लानानै बिथांमोननि जेंना जेंगोना बिथांमोननि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ गासिबो बिथिङाव हाबा मावनानै जौगाहोनो नागारनाय बे मोनसेनि थाखाय दिनै गासिबो हारि माहारिया UPPL दोलोखौ दिनैहाय मदद खालामनो निस्सय सिगांबोगोन आरो जोंनि देरहानाया रोखा जागोन। बेथ' जाखागोनानोखा जे दिनै समष्टियाव BPFहा बेबायदि केन्डिडेट जानो हालायनाय मानसियानो जुदि गैलाबाथ' बेथ' साननो गोनां बाथ्रा जाहैबाय नङा होमबा? जायफ्रा BPF खालामदों थांनाय गोलाव समनिफ्राय 2005 मायथाइनिफ्राय जायफ्रा BPF खालामबोबाय गेजेरावबो जायफ्रा स्ट्रंलि बिथांमोना BPFनि जानानै खामानि मावबोबाय बिथांमोनहाबो जुदि केन्डिडेट जानो जैग' नङाबा बे मानास सिंनि बिथांमोनहा आरो माथो दंबावो फालाय नङा होमबा? दा जों नुदों जे मानगोनां महिलारि बिथांना दिनै जायखौ जोङो गिदोंमोन जायखौ जोङो सानहरदोंमोन बेनो जानो थांगासिनो दं। दिनै न'खरनि राजनिति सोलिदों। दा बे बेलायाव जों नुदों चिराङावनो होन बहाबानो होन गासिबावबो अफिस बुख्रुबलायनाय मानायफ्रा जादों। दा जोंनि बे 15नि गेजेराव एकदम रोखायै नुहुरनाया जोङो 12खौ नुहुरदों आरो बोरैबा जायोबा 15टा समष्टियानो जोंना बारलांगोन आरो बायजोआव जोङो मोन 6 होदों बेयाव बेनि गेजेराव मोनथाम माने सिटआ जोंना एकदम रोखाथार। बेनिखायनो एइबाराव जोङो टटेल खालामोबा 16सो समष्टिखौ जों मोननो हायो। रिन्जय बर'नि खोथाखौथ' जों मा बुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावबाय स्रोदनो नोङो BJPआव बारखुमाबाय BJPआव खामानि जायाखिसैलाय दा BPFआव फैलायबाय। दा बिथांमोननि खामानिया बे सोरखौबा बांसावनाय मुं सुनाय बेनोसै। दिनै प्रमद बर' बे जोंनि UPPLनि स्ट्रेटेजि आरो UPPLआ जोंनि स्ट्रेटेजियाव जों देरहादों। मानोना दिनै जोङो दिल्लीयाव 3 MP मोननो हादों आरो MP मोनदों होननानैनो जोङो नैबे स्टेटनि राजनितिखौ जोङो सोरनिबा आखायाव हगारनानै गारनो नागिराखै। मानोना जोंना नैबे बिटिआर ओनसोलाव गासै 35 लाख सुबुंफोर दङ आरो बे 35 लाख सुबुंफोरनि थाखाय थांनाय 5 बोसोर बिटिआर सरकार खालामनानै प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोआ जिखिनि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ जोंहा लाखिनांगौ दं। लाखिनांगौ जायोबा दिनै स्टेट पलिटिक्सआ जोंनि थाखाय जोबोद दरखार दङ। दा बेखायनो जोङो प्रमद बर' बिथांखौ दिनै बिथाङा MP सायख'जादोंब्लाबो दिनै स्टेटआव जोङो इलेक्सन गेलेफैफिनदों। नङाबाथ' नों बिस्वजित दैमारियावनो हगारना होनो हागौमोनबाथ' बिस्वजित दैमारिया फैदों नङा होमबा? खिन्थु दिनै जोङो बेयाव देरहानो थाखाय गेलेदों सोरनोबा फाननो थाखाय नङा। नैबे 41 नं मानास समष्टियावबो जोंस्रां ब्रह्म बिथांखौ होनाया जोङो सोरनिबाखौ माने अवा गबार होनायनि थाखाय नङा। जों देरहानो थाखायनो मानोना जोंहा 35 लाख सुबुंफोरनि जोंहा मोनसे कमिटमेन्ट दङ जे बिथांमोननि फारफ्रोम बिथिं जौगानायनि फारसे जोंहा खामानि मावनांगौ। बे खार'नावनो देरहानो थाखाय जोङो माने बिसायख'थिखौ गेलेदों बाहागो लादों।